বিশ্রামগঞ্জ গুলিরাই পারানি তাখক অমিত দেব বর্মানি হিক বখক পায়েল দেব বর্मा बोसा बिसिकबा अमरनि चेराइनो कलाङै थांनाय 15 आगस्ट सालमारिबो तैकिसा चलाबाय चास माइतंगै तैखारलाय थांखाहनै सिलचाखा पायल निम्बुमा पायल ताकार जल्लारनि ताखक प्रदीप कुमार देब बर्मानि साजोक सिलचाखा खमुलुं सातुपारानि ताखक अक्रा प्रदीप देब बर्मानि साजला सन्जय देब बर्मा बाय तैखारलायै चासमाय तंलाय थाङो हनै थांनाय 15 आगस्ट निसिमि नगनि अंखरै थांमानि ताबो फानो नायतुगलाय मायाखौ नुखंनि लुखरक तंमंनो केबो ओ मांफिलिनो ओ पायल देब बर्मानो सिनिनाय नुगनायरक नुगुइ तंखाके मालाय तंखाके ओ ककदुक लम्बर किसा फुन खाइ साहरबायनानै बागै कयजाखा नुखंनि बखाक्तै रुमका जतननो अनि बुसा 15 आगस्ट नि सारिनि 6टाव कमामानि दिनसे जरा सकवाया अनि बुसानि मुंगै पायल देब बर्मा गबो थांमोन जलान बुंगै सन्जय देब बर्मा बिन बारा गै खुमुलुं सातुपाराव बिन बुसा मासा बुतंग सला बुसा बन खिबि थांमानि बुसारा बन तुगै आमा फाइबो दाने कामां फुन खलाय कामां दहानो आपन जतन किसा बननो भांगै आनो किसा साहजा बायदि लुगरक